गोदान राजखान्थि हान्जा XNDP आदामोननिफ्राय सोरजिनो थांनायाव फेरेंगा EM सारल' नङा, सावरायग्रा सार आरो बेबायदिनो UPPLनि गोबां दैदेनगिरिफ्रा मैखोमै हेंथा होदों। दा बाथ्राया मा जागोन इयुनाव XNDP आदामोननिफ्राय मा रिएक्शन होगोन बिनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन। लोगोसे जायफोर एक्सग्रेसिया फैसा बा फिक्स्ड डिप'जिट बेफोर फैसा होनायाव रावहाबो जेबो बुंनांगौ गैया, मोननांगौसो जिहेतु हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय जोहोलावफोर। नाथाय भारत संबिजित बादि भारतआव गोबां राजखान्थि हान्जा दानो हायो, बे खोथाखौ हेव खालामनानै UPPLनि दैदेनगिरि बिथां सारमोना मानो दिनै XNDP आदामोननि गोदान राजनितिक पार्टी दोलो सोरजिनो थांनायखौ मानो हेंथा होदों दिनैनि भिडिअ'जों क्लियार जागोन। So hello everyone, once again welcome back to the channel। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। So सावरायनायखौ जागायनायनि सिगां मानगोनां फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार रनजित बसुमतारी अर्थात फेरेंगा बिथाङा তেখেতে মিডিয়াত সন্মুখত আহি কি কথা উল্লেখ কৰিছে তেখেতে এইটো আগত আপোনালোকে শুনিল। सानैसो सुबुङा थामथि गोहोनि थुनज्लायनायाव मोनसे आलादा पलिटिकेल पार्टी दानायनि थांखि लादों। लजिस्टिकेलि रांखावरि फारसेनिफ्राय दिनैसिम हाई कोर्ट सुप्रिम कोर्टनो जोङो थाखा गारनाया अनजिमा गैलिया। जोङो खोनानो मोनबाय रग' फार्स्ट एन्ड फरमस्ट अफस होदों होनोब्ला UPPL दोलोनिफ्राय। दिनै बिथांमोना मिन्थिगौ डेम'क्रेसिया मा बुस्थु। তেখেতে যি নেতা সকলে এতিয়া চৰকাৰত আছে তেখেতসকলে নিশ্চয় বুজিবলৈ পায় বা বুজিছে যে ডেম'ক্ৰেসি অৰ্থ কি, ডেम'क्रेसिनि मिनिङा मा। बेवहाय जोङो गोबां राजखान्थि दोलो सोरजिनो हायो। दिनै भारत संबिजितानो बेखौ मोनथाय होखादों। बे मोनथाय असिलायै XNDP बिथांमोना मोनसे पलिटिकेल गोदान हान्जा सोरजिनो थांदों। बेयाव उपस होनांगौ गैया आरो बेवहाय मोनसे नेग्लेक्ट खोथा जे बियो मोनसे बर' हारिनि थाखाय खहा गोनां बे राजखान्थि सोरजिनाया होननानै बुंनो नाङा। नोंथांमोननि UPPL दोलोआ जुदि स्ट्रङै दंब्ला बे गोदानै जोनोम जानाय राजखान्थि हान्जाखौ मानो गिनांगौ दं? गेलेथों फैथों फोथाराव बयबो अधिकार हिसाबै राजनितिक गेलेफैथों। जायफ्रा पाब्लिकनि अनसायनाय मोनगोन बिसोर देरहागोनथ'। बेवहाय कुनु एसिमिलेट जानायनि खोथा फैया। ইয়াত एसिमिलेट होवार कुनु কথা নাহে। যি দলত লগত ৰাইজসকলে থাকিব বা ৰাইজসকলে সমৰ্থন জনাব ওই দলে উইনাৰ হ'ব, জয়লাভ হ'ব। ইয়াত কোনো সন্দেহ নাই, ইয়াত কোনো চিন্তাধাरा নাই, ইয়াত কোনো सेकेन्ड अपसन নাই। नंगौना नङा रायजो राजाफोर? नोंथांमोनानो बुङोलाय बिटिआरआव UPPL राजखान्थि दोलोनि अनगायै एक्सेप्ट UPPL इन बिटिआर गुबुन राजखान्थि दोला मालाबाबो थांना थानो हाया। दिनै मानो गोदानै सोरजिनानै राजखान्थि हान्जाखौ गिखो? निस्सय नोंथांमोनाव भुल दं। आंहा बे फैसा राननानै होनाय, चेक राननानै होनाय, एक्सग्रेसिया होनाय, डिप'जिट बानायनानै होनाय बेवहाय बुंनांगौ जेबो खोथा गैया। रायजो राजायाबो निस्सय बुंनांगौ खोथा गैया। जायफोर मोनाखै बेखौ मोनहोबाव, मोजां खामानि माव पाब्लिकनि थाखाय, बाव बुंनांगौ गैया आंहा। आरो बेखौ मानो मोननांगौ? मानोना बिथांमोना गोबाव सम संग्राम खालामबोबाय, हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोबाय। जोहोलाव हिसाबै मोनखानांगौखा, मोनथों। তেখেতসকলে যেটো এক্সগ্রেসিয়া বা ফিক্সড ডিপ'জিট টকা পেকেজ পাইছে XNDP সকলে, ওই টকা বা ফিক্সড ডিপ'जिट পোৱাটো उचित मोनथों। नाथाय बिथांमोननि राजखान्थि हान्जा सोरजिनो थांनायाव मानो हेंथा? आरो बिथांमोननि सानैसोनिल' माने नामल' लानो बाखिसै फेरेंगा सारा। सावरायग्रा साराबो बुंदों, सोरबा दैदेनगिरिफ्राबो बुंदों UPPLनिफ्राय नामल' लानो बाखिसै, सानैसोल' होनथारबाय। बिथांमोननि
लाबालाबनि थाखाय गावबागाव पार्सनेल बेनिफिटनि थाखाय आरो फेरेंगा साराथ' थार्ड पावार होनदों थार्ड पार्टि बिपिएफखौ थुनजुलायनानै पलिटिकेल राजखान्थि दोलो दाहोनो नागिरदों बिथाङा डाइरेक्ट बुङाखैबाबो इनडाइरेक्ट बुंदों आरो बियो राजखान्थि हान्जा सोरजिनाया बिपिएफनि लाब आरो बिपिएफखौ समर्थन खालामगोन बिनि साननाया रायजो राजाफ्रा बुजिदो बिनि सायाव कमेन्ट्स हरदो नाथाय हयथ' रायजो राजाफ्राबो अबजेक्सन गैया खोमा एक्स एनडिपि आदामोननिफ्राय गोदान राजखान्थि हान्जा दानो नागिरनायाव मानोथो अबजेक्सन थानो दाथों सोरजिथों मावथों आरो दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय बे एक्स एनडिपि आदामोननि राजखान्थि हान्जा गोदान दानो नागिरनायखौ निउ पलिटिकेल पार्टि फ्रम एक्स एनडिपि बिथांमोना टेकेटकले गयिं टु फर्म नङा होमबा सोरजिनो थांगासिनो दं दा बेखौ सोरजिजानो बायोब्ला राजखान्थि गोदान हान्जाखौ उजिजानो बायोब्ला फ्रम दा एक्स एनडिपि साइड बिथांमोननिफ्राय सोरजिजानो बायोब्ला बिथांमोना जा डिमान्ड होदों बेखौ थाब अति हनखालि अति हिग्रियै मावफुंनानै होदो जे फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल कनफारेन्सआव जिहेतु अमित शाह राजनाथ सिंह बिथांमोन मेन सेन्ट्रेल लिडारफ्रानो फैगासिनो दं बिथांमोनजों सावरायदो कानेक्शन लादो थाब माबा मोनसे बेबस्था ये व्यवस्था जल्दी होना चाहिए तभी तो एनडीपी लोग मानेगा अब्लासो बिथांमोना सोरजिनाय नङा गोदान राजखान्थि हान्जाखौ दा बिनि सायाव मा कमेन्ट्स हरो रायजो राजाफ्रा कमेन्ट्सनि गेजेरजों लिरनानै फोरमायहरबानो जाबाय स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ